कृषकआ आबाद मावनानै जागासिनो दङ दा सरकारा गोदान माबा हरदों बा हिसाबै दा बेखौ मावदों जों बे दैजोंनो डेभेलप जागोन आरोखि ओमफ्राय जोंनि बिटिआर सरकारा प्रमद बर' सरकारा खामानि मावदोंना मावाखै बयखौबो नाहरदो बे सुइस गेट बेबो मोनसे सुइस गेट बियो 6 कौटिनिबो बारा 6 कौटि 6 कौटिनिबो बारा दा नुदों नों बिराद मोजां ओमफ्राय बेखौ दासिम इनागुरेसन खालायथ'वाखै जोङो नैबे एमसिसि जोबनायनि उनाव बेखौ इनागुरेसन खालायगोन दा बेखौ दस्राफ्रा नुवाखै बेबायदिनो सिं गामि सिं गोबां बेबायदि मोजां खामानि मावगासिनो दङ बेथ' मोनसे बिराद गिदिर जोंनि थाखाय कन्टेन्ट जाबाय सारप्राइज बियो आं बेखौ नों साननानै ला मानोना दिनै बे बुस्थुखौ दिनै हाग्रामा महिलारिनि मानसिफ्रा मिथियाखै नुवाखै मानोना जोंनो देखायाखै मानोना जोङो नुदोंबाबो बिथांमोना नुयिबायदि जानानै दं दा ओंखायनो दिनै नों फैबाय खबर लाफैबाय बेखौ देखायनो हो रायजोनो दिनै बिटिआरनि ओनसोलनि मानसिफ्रा मिथिगोन जे हाग्रामा महिलारिनि समस्थियाव जे बेसेबां मोजां खामानि जागासिनो दं जोंनि मानगोनां लरेन्स इस्लारि सार प्रमद बर' सारनि नेतृत्वआव दिनै एसेबां गिदिर बे 6 कौटिनिबो बारा बे सुइस गेटआ जादों आरो बिनि उनाव आरो बावैसोनि उनाव बेहाय माखासे दलां ब्रिजबो बानायनायनि खोथा दा आं सानो माने गोबां माने रायजोफोरा मोनसे समाव खस्थ' जादोंमोन आरो बे खस्थ'आ दिनै मा होनदों जोंनि नैबे सरकार फैनाय लोगो लोगोनो बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगोनो लासै मा होनदों जोबलांनो हमगासिनो दं दा ओंखायनो जोंहा 2 बोसोर दंबावो आरो बे 2 बोसोरखौ जुदि मेगन मिसेबनानै जुदि रायजोआ एसे धैर्य खालामबावोब्ला जिहेतु जों बिथांमोनखौ 70 बोसोर टाइम होदोंमोन खिन्थु आं नुनाय मथेब्ला नोंसोरनो खालि 2 बोसोर नांलाया 3 बोसोरनि गेजेराव जि जथेस्थ' बेबायदि खामानि आंनो मावनायखौ जि रायजो राजाफोरनो देखायबाय बे 3 बोसोरनि गेजेराव जि मावदों बेखौ नायनानैनो नोंथांमोना देरहागोनखौथ' निश्चितभावे 100% मानोना फैगोन 25 आव हाग्रामा महिलारि सारा गावनि समस्थिखौ बियो गारनानै लाखा गुबुनाव गेलेनोबा साननानै लाखा खिन्थु नैबे देबोरगाव समस्ति हिसाबै जुदि बिथाङा भट गेलेनांगौबा आं सानो बे जेननाया खाथा आं बेफोरखौ नुदोंबाथ' बे मोनसे रिजाल्टआनो सहैबाय आरो जों सानो दा हाग्रामा महिलानि थाखाय फिटनेस सासे माने मा होनदों केन्डिडेट नांलायलाया लेंग्रा खाना खुजा जिखि व्यक्तिखौ होआ मानो देबोरगाव बायदियाव 100% प्रमद बर'नि नेतृत्वआ देरहागोन आरो बिटिआर सरकार दानायाव बिनिफ्रायबो अंखिदार हिसाबै सासे बाहागो लाहैगोन जोंनि इउपिपिएलनिफ्राय जाय मानसिया बे एरियानि एमसिएलए बै एमसिएलए गैयाब्लाबो नोंथांमोना जाय अपोजिसन पार्टिनि एमसिएलए बैसोरनि जायगायावबो नोंथांमोना डेभेलपमेन्ट खालामदों बे गोबां साननो गोनां बाथ्रा दा नोंथांमोना बे जायगायाव देरहायाखैमोन नाथाय बे जायगायावहाय बिपिएफ दैदेनगिरि एबा हाग्रामा महिलारिया माने एमसिएलए हिसाबै देरहादों नाथाय नोंथांमोना बे जायगायाव बिथांमोननि जायगानि सोद्रोमाफ्रा सिगाङावहाय भट होआखैमोन दां बेखौ साना लाबानो नोंथांमोना एरियाखौ ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामनांगौ बेबायदि जे थिंकिंजों मावदों बे रायजो राजाफोरनि थाखाय सारप्राइज आरो गोमोथाव बाथ्रा आरो मोनसे बाथ्रा जोंनि इउपिपिएलनि सिन्ताधाराफ्रा बा इउपिपिएलनि जि साननाय हनायफ्रा जोङो दुगा बुंनानै लालाबाया जोङो प्रेक्टिकेलि खामानिया जेब्ला जाखाङो अब्लासो जोङो मानसिफोरनो खोन्थायो जों जायनि सिगां दामलाबायनो बायो उमुक जानोसैनो उमुक खालामनोसैनो बिदिखौ जों बायो दा जोंनिया प्रेक्टिकेलि जों नोंथांनो प्रेक्टिकेलि देखायबाय नोंथाङाबो नायनो हाबाय जे प्रमद बर'आ मावदोंना मावमाराखै आरो आंनि दारै रायजो राजाफ्रा मावदोंना मावमाराखै नुबाय नों आंनि दारै रायजो राजाफ्राबो नायबाय दा नुबाय येस दा ओंखायनो जाय बिथांमोना दिनै बेखौ नायदों नोंथांमोना साननानै नाय जे बिथांमोना गिदिर लेक्सार होबाबो जों बेखौ मानिनानै लानो नाङा दा दिनै बेयाव पाब्लिकफोर दं बिथांमोनजों एसे जों माबा मोनसे सोंनानै लानि राजा बाबु ओरै फैलाय मा गामि बे गामिया मा गामि हा मा गामि बे गामिखौ खोन्था गामिनि नामा मा नाम माबा माबा बर' हा गेट नायनो फैदों बे गेटआ माबायदि मोजां मोनगोन मोनाखै बे गेटखौ गामिखौ मोजां नुबायना गोजोननाय मोनगोन नामा आदि सासे दं आदिया गामिखौ गोजोन मोनबाय दा होमबा थांनाय समावहाय बानायाखैमोन दानि इउपिपिएल सरकारा बानायबाय बिनि सायाव मा बुंनो सानो बेफोरखौथ' जों फुराना खामानि थालांनाय ना मानाय जोंखौ मिथिला आरोखि जों दा मावखांदों ना मावाखै जों दा मिटिं दं नालाय गामियाव बे बाथ्राखौनो होनदां दा नोंखौ नुनानै आं लोगोनो नुनानै आं नोंनाव सोंनो लुबैबाय जेनेबा सिगांथ' गैयामोन दा दंमोन दा दङ दा बे हिसाबै नों मा बुंनो सानो दाथ' मोजां नुदों जोङो मोजां नुदों अब्ला नोंथांमोननि मथेब्ला दानि सरकार खामानि मावगोन ना मावाखै मावदानो होननांगौ जाहैबाय जोंथ' मा होनबावनो नुबाय नालाय नङा होमबा नुबाय नालाय जोंनि बे आयंनाव थांनि आयं खुलुमबाय मोजां ना मा गामि बियोथ' जोंहा माबा होनो जोंनि बे मयनाजार ना नोंसिनि एरियायाव आं गोबां गिदिंदों लामा
आरो बिनि गेजेरावहाय माखासे सेन्टार बेबायदि बानायखौ नुदों नाथाय आं नैबेखौ नुनानै सारप्राइज जादों एफा खम बोसोरावनो बेबायदि डेभेलपमेन्ट खालामदों गोसोआ माबायदि मोनदों मोजां मोनदों ना ओमफ्राय दा बेजों नोंथांमोनहा बेनिफिट माबायदि मोनगोन जोङो बेनिफिटआ प्रत्येक बोसोरावनो बे फुराना सुइस गेटजोंनो जोङो कृषकआ आबाद मावनानै जागासिनो दङ दा बै डेमेज जानाय हिसाबै दा बेखौ दानि सरकारा गोदान माबा हरदों बा हिसाबै दा बेखौ मावदों जों बे दैजोंनो डेभेलप जागोन आरोखि ओमफ्राय दैबाना जायोमोन नामा बेयाव दैया जायो बाना माझे माझे बिराद इमारजेन्सिमोन ना इमारजेन्सियानो माझे माझे फ्लाड जायो दा बे सुइस गेटखौ नुनानै दाथ' फैगासिनो दं एमपि इलेक्सन नङा होमबा आयं स' बे हिसाबै नोंथांमोना बे सुइस गेटनि थाखाय सोरनो भट होगोन इउ पिपल ना बि पि एफ बे बोथोर सफैबासो बुजिसिगोन सफैबासो अके स' होमबा नोंथांमोनहा जेब्ला इलेक्सननि सम सफैगोन अब्ला बै समाव साननानै होगोन आरो नाथाय दायो नोंथांमोना बेखौ मोननानै गोसोआ गोजोनदों अके थेंक इउ सो माच जों बेयाव सफैबाय माखासे रायजो राजाफोरखौ जों नुदों बेयाव लोगो मोनदों ओमफ्राय बिनि गेजेराव खायसेया गोजोननाय मोनदों नाथाय आं सोंदों बिसोरनाव जे भटखौ सोरनो होगोन स' बिथांमोना दासिमबो कनफिउजन आरो लोगोसे केमेरायावबो माखासे सुबुंफ्रा सोरनो भट होनो सोरनो भट होआ बेखौ अपेनलि बुंनो एसे गोब्राब मोनो स' माखासे खोथा थायो स' बे हिसाबै नाथाय बिथांमोननि जि बुंनाय राव बिथांमोना बे सुइस गेटनिफ्राय माखासे आबाद थिलि मावनो थाखाय बेनिफिट मोनगोन बे बाथ्रा बुंदों नैबे आयंआ स' जों थांसै आरो गुबुन मोनसे बिसिडिसियावहाय लेट्स गो दे नाय आंथ' मा होनो दय आङो 6 कौटिनि एसे बारा होनदोंमोन खिन्थु 7 कौटि औ 2022 आरो 23